नांगौखौबो फैनो हासिगौ दै गुसु लोंनाय दै गुसु लोंबा बहुद गुसु दोनो ड्राइभारा सिगां आरो फार्स्टआवबो उनथिं नङा आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो ग्रोब हरबाय दिनै बे 100 बोसोरारि जुबिली एबा सेन्टेनारि जुबिली बे जुबिलीयावहाय आंबो गसंनो मोननायनि थाखाय आंबो गोसोनिफ्राय हामबाय दिनै गुसुब्लाबो गोजांदों मानसिफ्रा आं फोथायदों नोंथांमोना गोजाङाखैबा बे बोथोरा निसा जागोन आरो गोजांदोंबा इसोरनि सोरजिनाया थिग जादों आरो बे समावहाय जोङो नोंथांमोननि बे सेन्टेनारि जुबिलीयाव फैनो सानखाबाय थादों आरो जोंखौ हांख्रायदों प्राय थांनाय 2021आवनो जोंखौ लिंनाय आरो दिनैनि दिनाव जुबिली जागोन बेनिखाय जमन नोंबो फैनांगोन जय नोंबो फैनांगोन मिटल नोंबो फैनांगोन होनना बुंनाय आरो बेनिखाय जोङो सफैनो हाबाय हामबाय होनदों नोंथांमोननि बेबायदि सोरबा फुनाय सोरबा फैयो हाथाइखौ नुनानै मोनसे जाथायखौ आङो बुंनो इच्छा खालामबाय हाथाइया जोंनि ओरैबायदि समायना खिन्थु आं बेबायदि हिन्जाव नागिरनायमोन आरो बोराबब्लाबो मिनिबाय थानाय नुनाय गाबब्लाबो मिनिनाय नुनाय मिनिबाथ' आरो गोदैसिन मिनिनो नागिरनायमोन आरो आं माबायदिया जाथावना जागोन बिदियालाय हाथाइ माइ गोलाव जानांगौमोन आरो आं हाथाइखौ मा मोनबाय बिदि जादों आरो दा बेनिखाय आङो प्रथमावनो सिफुं सुनानै आङो आंनि हाबाफारिखौ फोजोबनो इच्छा खालामदों बारा गोबाव लाया आङो 3 घन्टाल' लागोन आंनो आरो खोनाफेरिखौनो दामखायो आङो मालाय बायदि नङा आरो जिखौ नोंथांमोना खोनाफेराखै आं बेबायदि दामनो आरो भलिउम दे Untuk ada rongga ini sudah memang sudah itu bawang lagi. Dia jangan kiri. Makanya dalam main masih nggak pernah. Nama sih. Sini biar sudah. Jadi, anda meninggal jauh mama di
बेमार जालायसिगोन मिथिस'आ खिन्थु माखासे बेमारिफोर दंमोन आरो जों जेब्ला प्रग्रामफोर खालायदों अब्लानिया जों बिदि बेमारफोरखौ नुनाय नोंथांमोननिया मा मा बेमार लाना फैदों मिथिया मालाबा मिनिनाया ओरैबायदि मोजांनो सासे मानसियासो बुंना लानाय दे आंनि खोथा नङा बियो गाव गावनि प्रमान मोननायावसो बे हिन्जावा ओरैसोमोन आरो माने नायफिननो हाया गोदोनाया मास मोनथामनि बिजि लाबायनो जि गिदिर गिदिर बिजि लाबाय खिथुआव मोनलायलायबायनो आरो दावाइ जायै जायै गेस्ट्रिक जालायलायबाय आरो खिन्थु सानसेखालि आंखौ बिथांमोननि मन्दिराव लिंहरबा बे आइजोआ माबायदि मिनिखौ मिथिया सेस अखा गिनायखौबाबो अखा हायबाय आरो मोदोमफ्रा खाव खाव फुगाबजोब्बाय आरो बेहा जेब्ला गाबो अब्लानिया जि रायबोदों आरो आंखौ बेदर जमनसिङाव हट्टानिबो दाबसे साहसबाय ओरै फैदों आरो थारमाने गोरनाया मोजां जाबाय बेखौ बाथ्रा गैया बियो बेनि उनाव जेथिया न'आव थांनानै साबुनाव रायबाय थादों आंखौ जेब्ला रायबाय थायो अब्लानिया बे हिन्जावखौ फुया नुबाय आरो बुरायनोलाय माथो दिनैलाय गोरनायालाय सिदा जाखो नोंलाय गोरनाया सिदा जाबाय जाबाय आरो माने थन मोनबाय जि रंजाना आंखौ लिंना लाना हायबाय जि सानदों आंलाय आलासि ना लादु जालायनाय गोथाव जागोन होननानै संख्रि सादों एन्थाब मोनसे होनाबाय गाबानसो जानांबाय आङो उपाय गैया दा बिनिखाय सोरबा बेमार जायोबा गाबोन फुङाव आं गाबथा लाना थाङो आरो गोथाव जाखाथाय जियानो जा दायो जोङो सुरु खालामसिगोन बाइबेलाव मोनसे बाथ्राखौ मोनबाय गोबां मानसिफ्रा बुङो आरो जमनसिं मिथुर जयमोना मानो एसेबां मिनिहोयो होननानै दा बाइबेलाव मोनबाय कल'सिया 3:18 नोङो जि खामानि मावा मानो नोङो प्रभु जिसुनि मुङै खालाम होनना बुंनायखाय जोङो दायो साथामजों बिदि खालामबाय थायो आरो बेनिखाय जोङो साइकेल साखा होनना बुङो आंखौ टिउब दिनबाय थारमाने आं हायथाथा बिसोरनि बेनिखाय गेजेराव दिनबाय आरो जोंहा मानगोनां मिथुरा टायार बे बयनिफ्राय गोदोरसिन आरो बिनि हाथाया गिदिर जामथारा बियो मानसिया हरथ' गोब्रा बियो आरो जया एसे गोरा बेनिखायनो बेखौ रिङाव दिनबाय आरो आंहा जेथिंबो बासायो सुहाबनो माबा टायारानो हमथाना दिनो आरो आंखौ बेनिखायनो उदैया गिदिर जाबोदों आंहा सानसेखालि सासे हौवाहा ओरैबादि दुखुआव दङ आरो हौवाया जि गाबबाय थादों बेनिफ्राय सासे मानसिया सिमथायबाय ओइ आदा नोंलाय मानो गाबबाय थादों नोंहालाय मा जादों आङो हिन्जावा डिलिभारि जानानै थैबाय होनबाय दा बेनिखाय बै मानसियाबो दुखु जाफाबाय सेंग्राया आरो गोजानाव थायोमोन बियो जेब्ला दुखुआव जाफायो अब्लानिया बुंबाय आरो बेखौ मा खालामनो आदा आंहाबो आफाया एखे बेमारावनो थैबाय डिलिभारियाव थैबायनो आरो मासिया आन्दाजखि दुखुआवलाय बियो हौवायासो मा डिलिभारि जायो खाथियावनो थेंख्राव बुंबाय बेखौ बेबायदि जाना थैबाय नालाय गावगायनि बिफाया माने बै गाबबाय थानानै मा बुंदों जाबाय आरो दा आंहाबो आफाया डिलिभारियाव थैबाय जाम्बा मा सोरबा हौवाफोर मोजां डिलिभारियाव थैयो आंनि हिन्जावा सिनेमा रायबाय आरो बेबायदि खालामनानै बेबायदि जाना थांबाय बिस्रा नोंथांमोननियाव हाबा जायोना जाया सोरबाफोर हाबा जानाय दंना गैया मिथिया गासिबो हाबा जाखाबाय बे थानायखिनिया गोसो जायाखै मानगोनां जुनासाबो जायाखै दहायो सासे हिन्जावसाया आंनि खाथियाव दंबाय थायो आरो आयो बै आबौआलाय मानो दाबो दलद जिरायाखै नांगौ जुनासखौ मानो आबौनाबो गोदानिखौ जामा मावलांबाय जे हरथ' बेखौ आबौ बुंबाय आरो आंनि खाथियाव थानायाव रायज्लायनायाव जि मियावफादों माबाया मा होनना बुङो बै आं खावलायाबो जि मियावफादों आरो जुनासनि दारिखौ नुनानै
दा बे माबायानो दारियानो एसे खमायखौ बावहोलांबाय थादों आं खोनादों 24 बिया जागोन दानिया बै सासे हौवासा आरो सासे हिनजावसाया प्राय 45 आरो 35 बोसोरजों हाबा जाबाय आरो हौवाया खोमा बेगा हिनजावा गोसोम आरो मानसिया कालारा खिन्थु अननाया गोसोम नङा ओरैबायदि गुफुर हिनजावा आरो हाथाया दोहै बुंनाय बायदि आं गोसो थोनो लुबैनाय बायदि हाथाया बाय गोलाव आरो गोलाव हायो बे समाव मा जाखो बे बिस्रा बियानि बुंनाय जाबाय आसाम सोनांगौ आसाम सोनोसै आरो दानिया दिखना बै हाद्राया जेखौ बुङो बेखौसो कुइसनांगौ आरो दिनैनिफ्राय नोङो नङालै आं बुंना बुं जाबाय आरो फाद्रिया आङो गोसोमनि जाबाय गोसोखौ बेहा मा खोनाखो गोसोम दं जि दं गोसोमखा बेखौ हिनजावा जाबाय आरो थारमाने हाथाया गोलावलाय आरो बे गोलावखौनो सानबाय आरो माबा मा होनगोन मानसिया गोसोमखाखाय बिदिनो दुखुबाय आरो बेहा बै हिनजावखौ मोखांखौ नायनानै मिनिदों सानदों बेहा लाजिदों आरो बेहा मिनिदों जाबाय आरो बेबायदि जानानै हाबा थांबाय बेनिफ्राय दानिया ससेयाव दोनलायनाय गोसोमनियाव थांबाय गुबुननिख्रुइ नोंखौ साबसिन नुयो होमबा मालाया गुफुरब्लाबो नों गोसोमबाबो आंनि ओमफ्राय मानसि गाबबाबो मिनिनाय बायदि नुनायखाय बे हौवासाया जेबो सानासै आरो ओरैबायदि मोजां मोनलायलांबाय दाबो संसार जादों आं मिथिया बिसोरखौ माबायदि संसार जादों नुफेराखै जों सानसेखालि नोंथांमोना वेस्ट बेंगल थांबाय दांने थांनोबो जानो हागौ बे वेस्ट बेंगलाव जोंनि उदालगुरिनि सासे हिनजावसाया न' नायनो लांजादों आरो जोंहा आगोलनि न' नायग्रोनाय नियम दङमोन जाहोनावबो आंनि गोसो थोनाया न' नायनो फैग्रोनाय आरो जाथाय दङ आं खिथाया बेखौ आरो मिनिगोन नोंसोरो बे समाव आंबो सेंग्रा ना जाहोनाव उन्दुफैबा मा जाखो आरो बिसिनाया हाद्रि हिनजावसो मोनबाय ओरैनो बुंजोबनानै खुगासिनो थादों बेखौ दानिया बै हिनजावा जेथिया माबायाव सहैबाय वेस्ट बेंगलाव सहैबाय अब्लानिया मा जाखो मोना सहैबायना साहा होबाय ओंखाम जाहोखांबाय दानिया उन्दुनायनो हमायसै अब्लानिया बुंबाय आरो ओइ बिसासो आं नोंनो सिफुं नायनो दे सिफुं आं दामनो रोङा जाबाय आरो नङालै सिफुं नायनो नों दामनो नाङा आं दामनो रोङा होनदों जाबाय माने मा जाखो बेयो जेथिया सिफुंखौ लायथारथारबाय दा सिफुं गैयाबा नों बोरै उन्दुनो जाबाय थारमाने सिफुंखौ बिथांमोनया बे गान्दुखौसो बुङो आरो दा बे सानदों हिनजाव गोदाना दामनो गोरोंसो दामनांगौ सानदों आरो बे समाव मा जाखो आरो नों गाबोन फुङाव मा जानाय रा जाबाय आरो माने बे बुंबाय जोगोनारजों दाउ बेदरजों जाखानाय होनबाय आरो बेबो बै माबाया सोलोंहैबाय आरो बे हिनजावा माने दानिया जोगोनारखौ लाना फैबायना जोगोनारखौ लाना फैब्ला मा जाखो हरथ' दाउदों जोगोनारजों संना होबाय जोगोनार माने फानलु फेरेंसो बुङो बिसोरो फानलु फेरेंसो जि देनानै जे गोसा जाहोबायना माबायाव दाउआव नांखायो गोसा गोसा दानिया जानानै मेगन मोदै गगासिनो आरो बिदि खालामनानै मा खालामखो बुंबाय थाङो आं थारमाने इसे मेगन मोदै गबाय गोलोमजोबबाय बे फानलु बोरदोन होननानैसो बिना लाफ्लांबाय माबा फानलु बोरदोनखौ बिसोरो बै माबाखौ बुंनाय जायो आरो गाराङाखौ जोगोनारखौ बुंनाय जायो आरो बेबायदि दा नोंथांमोननि भितराव माबायदि मानसिफोर दङ सोरबाया गाबनायजों थायोना थाया थायो सोरबा बोरा बांसिन थायो सोरबाया मिनि हालेले थायो बिथांमोननि मेथाइखौ आं खननो इच्छा खालामदों आरो बेबायदि बे खालामबायदि आरो दानिया मा जाखो बियो सानसेखालि सासे गाबनाय मेथाइखौ खनबाय आरो जा बै माबानि
आसाम बिखानि मेथाइखौ खनसिगोन आरो सोरगिदिं रंजानाय बेखौनो सोरगिदिं Bujukun bener dia. Ada saja bawa dukun kami cimana saya. Dan ini yang bantang hayat dia menjemput nelayan. Ini dia hawa. Bodi dalam jalan ini hospital khai di jalan. Biji dua bahan makai. Tanya dia. Apa dia? Ini dia bawa dia. Sini kapal mana? Mini thama lagi macam. Tanya kita sahaja macam lu guna simpan. Oh, ada orang mana cipu cekam berdeng baik. Dia hawa. Salah dah terus. Dia tanya hospital terus. Apa ni mini thama lagi macam. Ini kaya bini tu siapa tu pun nak kena bayar. Lalu tu pun nak bayar. Shubham jiwa. Gaya dari. Gese lagi shubham jiwa gaya dari gese siri bodoh nani itu pun baru di tengah. Surprise. Saya ada itu pun baru. Berabangsin dia, atau berabangsin macam nombro. Kita begini eksekusi begini muhur makna, orang bagi memang tu darah. Namun ni palu pun dia memang tu darah. Berapa dia, atau memang tu darah. Kita manusia Monday kita kau ni pada je kita main dia rai bade buku mana macam berangkat berangkat apa dia lebih pun Shangko Pusho Okisho Dadan Komonutu Nagar Para Thoshan Kora Shangshan Dem pulang ke, so kita follow dia. Kami pun kita lah, besok kita kali ni pun kokan hand ni, kayak kok. Dania, namun je, macam kahani negara langsir, ada yang kalau ada satu negara duko lasau. Benekan tahulah ni bahasa tu mungkin thangai macam program macam apa siapa tu masih belum nampak para masih gilauan, amrai dan tamu lagi tiada ni baik aja tu satu tu macam tu nam. Macam kahani kalau ni cakap lambai, jengi cing, sasi masih dong benar, bemansia, arai bagi nombro, Arabia tolong. Tayar jengi rebar sushi baji. Betul tu nombro tayar, rebu kubai tayar. Dan be baji masih sesi nombro senggar. Biasa sekali badak macam tu le program kalam tangpai. Tanggulah bitang hama lumpena bidani 35 nombor kan langsung deh. Kau egal 40 nombor. Arbe bel kebat tu zohang kan langsung dengar. Benepai tangra dapsi nokoro jika haphio, oblainnya dia haphine lagi nokose nokoro sofa sitting arupaya thale be dijobane dah tangra, dia zindagi sofa sitting jirai numulakai, dor johiba maza kena bine belongpeni fu ar sambre doa zona hobiar, palokan ubai, gudan thale ala sar.
माबाफोर उसुबिदा जादों जायाखै माथायानो जाहैबाय जनायखो खिन्थु पालकआ नुखाबाय जे सार माबाफोर उसुबिदा जादों जायाखै पालक महरबाय जाबाय आरो बेनिफ्राय जेथिया सिखारहां जायो अब्लानिया साहा दखाना सिखारहां जायो होमबानिया बाङाय गबो होनदों आरो जामारदोंमोन जाबाय आरो माने बेयाव हमथानानै थाबाय माबाफोर उसुबिदा जादों जायाखै जाबाय आरो दानिया बियो इसोरनि बाइकखौ बुंनो हायबाय आरो जेब्ला इसोरनि बाइकखौ बुंनो हायदों अब्लानिया बेयाव टेबोल गिदिर दङ रावबो नुवा आरो आखाइ हमलायना बुंदों आरो बियो जों दिनै बे इसोरनि अननायाव एसेबां गेदेर अनुग्रहनि गेजेरजों जों दङ अनजाग्रा इसोरनि फिसा नोंथांमोन जिसु ख्रिस्ट'आनो रायनि पापनि थाखाय बेसेबां बुग्लिजाबाय बे बुग्लिजायै बिखौ कालबारि क्रुसाव लांनाय जाबाय जेब्ला कालबारि क्रुसाव लांदों होनबा आखाइ फाटनिखौ बेगारबाय आरो जेसेबां 45 मिनिट इसोरनि खोथा बुंबाय बे फारसेखौ बिथिं हमलायोमोन आरो कालबारि होनबाथ' ओरै खालामबा जायालाय ओरै खालामबा जाया दा बेनिखायनो बे उपाया कालबारियाव फाटनिखौबो एगारनो गोनां जाबाय आरो जेब्ला हेगारो अब्लानिया बुंबाय आरो बिनि क्रुसाव थैनायनि गेजेरजोंसो जोंनि गासै माबा गजोबबाय माने बेहा लंपेन्टआ गाहायथिं गलांना थांबाय बेखौ बाथ्रा गैया रावबो मिथिया दानिया बै पालकआ बुंबाय आरो सार गबाय जों फाफ्लिफोर गबाय गवाखै नामा जों फाफ्लिफोर गबाय सार नोंहा दाबो गवाखै नामा नोंथांमोना गबायना गवाखै होनना बुंना बिसिनि मानसिफोरा बुंबाय आरो जों गबाय होनदों मिथिया जे बिसिनि मानसिफोरा बिसोर माबा दोङो गना दोङो आरो बे समाव आरो माहानि बारा सिउ नांफैखोथाय गुसु मोनबाय आरो माबायाव खिथुआव जेब्ला गुसु मोनो अब्लानिया मा जाखो बेहा आयौ जाबाय आरो सेस गबाय जाबाय आरो बेहा दाथ' मा खालामगोन डाइरेक्ट बोखोबाथ' मानसिफ्रा मिनिजोबगोन मिनिबाथ' बेहा आरो मेसेजआ जाला पालकआ नायनोनो हाला बिदि मानसिफ्रा जि बोराब हरदों पालकआलाय आलासिखौ मानो मिनिबाय थायो आरो बेथिं जे मा जाथाय बे बाथ्रानि गैला आरो खुरुमजासोमोन नों आरो बे पालकआ नुनानै एकदम बोरैबा नांबाय आरो दानिया मा जाखो उपाय गैया बियो ओरैबायदि बुंनो गोनां जाबाय नोंखौ आंखौ बियो क्रुसावल' आलायजानानै बियो थैयाखै नाथाय नोंनि आंनि पापखौ सुस्रांनो थाखाय बियो मांखराव फबजाबाय आरो सानथामाव बियो नोंनि आंनि पापनि थाखाय बियो सिखांफिननानै जोंनि पापखौ गहोफिनना बोखांबाय होनना बुङो माने न'खरखौ बोखांबाय आदां गादां सोदोब होबाथ' जानाय नङा बोखांबाय होनबासो बियो गाहायनिफ्राय ज'खांबाय माने ओरै जाबाय आरो माने पालकआ ओरैबायदि मिनिनो गोनां जाबाय आरो पालकआ बिदि मिनिनानै थानो गोनां जाबाय बेहाथ' फेफे जाजोब्बाय ओमफ्राय बेलेगा बाथ्राबो गैया उनाव जेथिया पालकआ खोनाया होमबासो गासिबो मिनिबाय आरो बे बिजाथि जादों आरो बेनिखायनो आलासि होबा नोंथांमोना जाया दैदेनगिरि सामलाफोरखौ मोजां नायखा जाथाय जागोन टेबोलखौ गिदिर होयो आरो आंबो दे फुङाव दाबसे मन्दिराव दङमोन टेबोलाव नुहुरजोबखायो आरो बिथिंनि आंहासो दांफ्लांलायखाबाय थादों आंबो गिनायसोमोन इसा बुंबाय थायो डाइलग आंहासो जानो हागौ होननानै गिनायमोन आरो जाखांबाय आंहाबो खनसे जानायालाय बिदिनो मोसानायाव सुरिदार गानबाय मोसाबाय बिथिं बिश्वनाथ ब्रह्मआ दोङो सेर गिदिंबाय ब्रड थांबाय खिथुआ बिश्वनाथ सारा मिनिदों आरो बुंनांबाय थारमाने खुगाया सिंनो हाला बेहा माने आं मोसानायाव ओरैबायदि आगोलाव खिफियाव आत्मर गोग्लैयोमोन आङो माबा जिन्दागि आंनि खिफिदे खोनासंबाबो मोननाय नंला बेबायदि जाथाय जायो आरो दा बेनिखायनो दा नै दसेनि उनाव आंनि लोगोआ फैगोन आरो जोङो साथामजों खालामगोन दसेनिबासो जों मोनगोन आरो
आफादगिरियानो बारा गोबाव हमाय होआखै 41 मानसि दंखौनो उनथिं हामबायसै दसे दोनथ'नाय जाबाय दे गोजोनथों